खुलुमबाय स्टुडियाव आं किलिकां ब्रह्म दिनै माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान दुलाराय बुहुमावनो दिनै बाथौ धोरोमारिफ्रा गोथार बाथौ सान फालियो दुलाराय बुहुमावनो दिनै बाथौ धोरोमारिफ्रा गोथार बाथौ सानखौ फालिनाय बादिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम खोला दुलाराय बाथौ गौथुम आरो क'क्राझार बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि बानजायनायाव दिनै क'क्राझार नोगोर बाथौ थानसालियाव गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालियो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्रजित बसुमतारिया आरो गोथैसिफोरनो बिबार बावजेनो दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि रजनीकान्त महिलारिया आरो गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिना दिनै बाथौ धोरोमारिफ्रा बाथौ थानसालियाव आरज गाबो। लोगोसे बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो गुबुन गुबुन जायगानि बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लादों। ओं रिं क्लिं पत्से ओं रिं रिं पत्से ओं रिं रिं दहाय आफा बोराइ बाथौ जे दिनै गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव जोंनि बुहुमनि सान्थि आरो जोंनि बाथौ गोदो गोदायनिफ्राय जों फुजिबोनाय जों नुनो मोननायनिफ्राय आबै आजौनिफ्राय फालिबोनाय बाथौ फुजाया दिनै जोंनि जादों बे सारा बुहुमाव दिनै आरज जागासिनो दं जाहाथे जोंनि बर'नि रिति नितिफ्रा बेवहाय जोङो बोसोराव मा मावनानै जायो मा मावो बेखौ लानानै जों दिनै जोंनि बाथौसालियाव बावसोमनानै आरो बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामबाय आरो बे इसोरनाव जोङो गाव गावनि दाय दोफोन माबा माबि खालामनाय बेखौ जों दिनै बिसोरना लाजोबगोन आरो आफा बोराइ बाथौनाव जों बोर बिसोरनानै जोंनि साननाय हनाय बाथौ धोरोमखौबो आरो जों गोजौआव फोजौलांनो थाखाय दिनै फुजा खालामगासिनो दं। फुंबिलिनि समाव जोंहा मोनसे प्रग्राम दंमोन बे जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनाय 9 बाजियाव बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा बाथौनि थाखाय नारा नाथा जुजिनानै जिउ बावबोदोंमोन बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिथांमोननि थाखाय मुंख्लं आरो बिबार बावनाय जादों आरो बिनि उनावहाय दा 9 बाजिनिफ्राय जोङो दा बाथौखौ जों आर'ज खालामनो नागिरदों दा खालामगासिनो दङ आरो जोंनि साननाय हनायफ्रा जाहाथे जाफुङो बेनि थाखाय जों बाथौ आर'जखौ खालामगासिनो दं। दा जोङो लेंहरनाया सोनाब बेंगलनिफ्रायबो 50सो सफैदों उल्टापानि फैदों चिरांनि फैदों आरो गोबां जायगानिफ्राय जों मिथियै आं गोदान नुदों बेखौ बिथांमोनहाबो जोंजों बाहागो लाफैदों बेनि थाखाय बिथांमोन धन्यबाद सफैदों। आं दुलाराय बाथौ गौथुमनि सासे सिबियारि जानानै साफ्रोमबो बर' हारिनो जायफोर बाथौ धोरोम सिबियो बिथांमोननिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जाय बिथांमोना बाथौखौ नैबे बिबारजों फालिनायजों लोगोसे गुबुनफ्रा जाय रिति निति बा सोरबा गुबुन धोरोमनि नियमजों फालिदों बिथांमोनाबो दिनै गोथार बाथौ सानखौ फालिफादों। खोनानो मोनो सोरबा रुपामनि होन अजित बाथौ होन सोरजिगिरि होन गुदि बाथौ होन बिथांमोनाबो गावबागावनि नियम नितिजों दिनै बाथौखौ फालिगासिनो दङ। दिनै सानसेनि हाबाफारि जोङो नैबे 9 बाजिनिफ्राय आर'जखौ लालांबाय थागोन बिनि उनावहाय जोंनो बाथौआरिफोरनो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै बिथाङा जोंनो माइनावफोरनो बोसोन होलांगोन जे जोङो जिबन दानायाव समाज दानायाव माइनावफ्रा मा बिहोम दङ बेखौ लानानै बिथाङा बोसोन होगोन बे दा दसे उनावनो आर'ज जोबनायनि उनाव बिथाङा बोसोन होगोन। दा जों मोनसे थानसालि बानायखादों ग्रिनफिल्डआव बिथाङा जोंजों लोगो लाफागोन बेखौ जोंनो फोरमायहरखाबाय दा जोङो बाहाय मानगोनां बिमुंथिया जोंजों ज' जाफासिगोन।